खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं निजिरानि मोदै। खन्थाइखौ दैथायहरदों बिथां पबित्र ब्रह्मआ, गामि मासगाव सिमोनसापुरि, जिल्ला धेमाजिनिफ्राय, आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। निजिरा सना, नों आंखौ नेवसिलांना गुबुननि जानानै आंखौ दुखु होलांबाय थोजासे। आंनि रादाय खानाया नंखायजोबमोन नामा? निजिरा सना, आं नोंनोनो अननाय होआखैमोन नामा? निजिरा सना, आंनि जिउआव थोजासे दुखु होलांबाय नों सना। आंनिथ' जेबो गोरोन्थि गैयामोन, आरो नोंनोथ' बुंदोंमोन थार गोसो गोरबोजों मोजां मोनलायनाया न' बांनि खोथा गैया होनना। नाथाय नोंनि रादाय खानाया नंखाय जालांजोब्बाय। आंहा मा गोरोन्थि जादोंमोन बुं निजिरा सना। आस'खान्दा जाबाय निजिरा सना माइनाव, नोंनि थाखाय गासिबो नंखाय जाजोबलांबाय। नोंदि आंखौ थार गोसोजों मोजां मोननाया बेनोमोन नामा नोंनि मोजां मोनफ्लानाया? आस'खान्दा नोंनि थाखाय आं। दिनै निजिरा सना, नों जेब्ला सिमोनसापुरियाव थाङोमोन, थांना गारि गाखोना नों आंखौ बुंहरोमोन आंखौ नोंल' मोजाङै थादो होनना, आंनि थाखाय दुखु मोननांबाय होनना। निजिरा सना, आंनि दुखु जानायखौ आं सानसे गाबगोन, सानसे मिनि खुसियै थागोन। नोंल' मोजाङै था निजिरा सना। आंनि फारसे जेबो दा सानसै, नोंल' आलो गोजोनै संसार जादो। बै समखौ गोसोखाङोब्ला गाबखाङो आं माब्लाबा निजिरा सना। नों बुङोमोन ना आंनो आं गोमो दख'नाखौ जोबोर मोजां मोनो होनना। आं बेखौनो गोसोखांबा गाबखाङो निजिरा सना। नोंनि गोमो दख'ना मोजां मोननायखौ आं होनो हायासै। होनो हायैनि गाज्रि दामोन निजिरा सना। आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो सना। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।